माहारिया जेब्लाबो सिगां, माहारिनि उनाव बा माहारिनि थाखाय आफाद दादों, आफादनि जों साफा साफा मावथि सोद्रोमा आरो भलन्टियार बा केडारा जुदि स्ट्रं जायाबा, बिनि मेन्टेल, बिनि साइक'लजि, बिनि हेल्थ बा बिनि सिन्था आरो आदर्शआ जुदि स्पिरिटेड नङाब्ला, मालाबाबो जों हारिनि थाखाय खामानि मावनो हानाय नङा आरो हारिया बेजों मुलाम्फा जानाय नङा। जोङो मावफुंनायनि उनाव उदालगुरि कलेजनि नैबे अडिट'रियामाव वार्कार्स मिट, बिबानगिरिफोरनि बा मावथि जोंनि एबसुनि दख'रानि, दालाइ एबसुनि आरो लोगोसे जिल्ला एबसु, गासै दुलाराय बर' फरायसा आफादनि मिरु आफादनि गासै टिमा ज' थानानै दिनै जोङो वार्कार्स मिटखौ गिबि खेबनि थाखाय जों खालामदों। बिनि उनाव गुबुन गुबुन जिल्लायाव जागोन। बेलासे तामुलपुराव दङ आरो गाबोनो बाक्सा जिल्लायाव जागोन। बे वार्कार्स मिटनि गेजेरजों देग्लाय बोसोराव 2025निफ्राय 2027सिम 2 बोसोरनि थाखाय जाय बिथांमोना जिल्लायाव, जाय बिथांमोना आनसलिकआव, इउनिटआव गोदान बिबान लाबाय आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि जिखिनि मिसन आरो भिजन, बड'फानि फिल'सफि आरो प्रिन्सिपालखौ लानानै माहारि दानाय, माहारि सिबिनाय आरो माहारिबाद, जि जातियताबाद, बेखौ गोसोआव सोनानै समायखिरा लानानै आरो जोङो 2 बोसोरनि थाखाय बयबो जोंनि थिखानाय लाखानाय जोंनि थान्दै मेलनि थांखि आरो जिखिनि जोंनि एजेन्डाफोर दङ, एम्स आरो अबजेक्टिभफोर दङ, बेखौ मावफुंनायनि थाखाय जोङो बयबो वार्कार्स मिटआव जोंनि एबसुनि बे गासै बिथिंखौ जोङो बुजिलायो, मिथिलायो आरो मर मटिभेसन आरो गाइडेड खालामनानै हारि दानायनि थाखाय, गेरेमसा माहारि दानायनि थाखाय जों हाबा मावलांनांगौ। आरो जिहेथु एबसुआ भलन्टियार आरो केडार बेस्ड अर्गेनाइजेसन, माहारिया जेब्लाबो सिगां, माहारिनि उनाव बा माहारिनि थाखाय आफाद दादों, आफादनि जों साफा साफा मावथि सोद्रोमा आरो भलन्टियार बा केडारा जुदि स्ट्रं जायाबा, बिनि मेन्टेल, बिनि साइक'लजि, बिनि हेल्थ बा बिनि सिन्था आरो आदर्शआ जुदि स्पिरिटेड नङाब्ला, मालाबाबो जों हारिनि थाखाय खामानि मावनो हानाय नङा आरो हारिया बेजों मुलाम्फा जानाय नङा। संगठननि नामाव संगठन खालामबा जाया आरो संगठन खालामदोंब्ला, हारिनि सार्थआव खालामदोंब्ला संगठननि मावथि बिबानगिरिफ्रा बयबो माने एक्टिभ जानांगोन आरो सिनसियारलि, डेडिकेटेडलि खामानि मावनांगोन आरो माने सेल्फ सार्भिस, माने भलन्टियार जि जोंनि माने सिस्टेम, बे खामानिखौ मावनांगोन। बेखायनो एबसुआ भलन्टियार आरो केडार बेस अर्गेनाइजेसन आरो साफ्रोमबो एबसुनि मावथिखौ जोङो स्ट्रं खालामनाया आरो एबसुनि मावथिखौ मटिभेसन होनाया जोंनि बिबान आरो बेखायनो जों बे हाबाफारिखौ लादों। फैबाय थानाय समाव दुलाराय बर' फरायसा आफादा कलेज, इउनिभारसिटि आरो स्कुलिं लेभेलाव माने माइनरखौ गारनानै जायफोरा माने क्लास 11 12निफ्राय जागायनानै आप टु माने इउनिभारसिटि लेभेलसिम बिथांमोनखौ लानानै मेम्बारशिप ड्राइभ खालामगोन। मेम्बारशिप अट'मेटिकेलि साफ्रोमबो फरायसाया एबसुनि जेनेरेल मेम्बार्स आरो बेयो मोनसे एडप्टेड मेम्बार्स। खिन्थु जोङो माखासे सिस्टेमनि गेजेरजों जोङो बिथांमोनखौ मेम्बारशिप ड्राइभ खालामनायनि थाखाय एबाराव माने जोङो माखासे पलिसि लादों, जाहाथे साफ्रोमबो बर' फरायसा फरायसुलिया जेराव जि फराया मानो, जेराव जिखि थाया मानो, हारिनि फारसे बिसोरनि कमिटमेन्ट, हारिनि फारसे बिसोरनि डेडिकेसन आरो हारिनि फारसे बिथांमोननि जि सिबिनाय आरो अनसायनाया जेब्लाबो गोसोआव थायो। बे बाथ्राखौनो लानानै दिनै जों बे वार्कार्स मिटआव सावरायदों। उनाव आरो कन्टिनिउ गासै आसाम नाङै जिल्लायाव वार्कार्स मिटआ जागोन। गोजोन्थों। गोजोनथाव खौरां, बर'नि आंगोथार गोथाव ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बर'नि आंगोथार ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरा बे गोदानै खुलिनाय लाइजौ हटेलाव हाबफैनो हागोन। जाखांफुहांनाय लाइमोन फालांगिरि गपेश बसुमतारिया अदालगुरिनि टंलायाव बेखेवदों बर'नि आंगोथार ओंख्रि मोनग्रा गंसे हटेल। अदालगुरि जिल्ला टंलानि मिउनिसिपाल बर्ड मावख'नि साखाथियाव गोदानै बर'नि गोगो जानाय आदारनि गंसे लाइजौ मुंनि हटेल बेखेवदों। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय फालांगिरि नोगोर टंलायाव गोदानै खुलिनाय बे लाइजौ हटेलाव बर'नि दोरोङारि जाग्रा आदारजों लोगोसे गोबां जाग्रा आदारफोरबो मोननो हागोन। गोदानै बेखेवजानाय बे लाइजौ हटेलाव अमा बेदर, बोरमा, लकेल ना, साम', नारजि, अनला खारै, थास', मैथा आरो नाफाम आरो गोबां आइटेमफोरखौ मोननो हागोन। बेनिखायनो नोंथाङाबो अदालगुरि जिल्ला टंला लामाजों थांलाय फैलाय खालामोब्ला बे गोदानै खुलिजानाय लाइजौ हटेलाव हाबनानै बर'नि दोरोङारि गोथाव जाग्रा आदारफोरखौ जालांनो हागोन। आरो नोंथाङा नैबे 9101758967 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनानै आबुङै मिथिना लानो हागोन।